जों दिनै CBSE बोर्डआव थायो जों सिगां अमनो साहानाय जों दिनै दिल्ली जराखै रमान स्क्रिप्ट होननानै चेयारमेन दसाखा जे हायेस्ट इम्पर्टेन्ट रमासाव बर'आनो होनो बाट जोंनि मेसेज अमनो क्लियार दङ जों TSF साथारिगासो जराखै पाब्लिक दङ रमान खुसि जोंनि रननि बागै स्टुडेन्ट जोंनि रननि थायो स उसनानै सालो जोंनि रननि सापर्ट दङ जों मुभमेन्ट खायनो थाङो बेफोर जों दिनै CBSE बोर्डआव थायो निरननि बागै स जों मबो मा लायखा एन्ड वी आर होप our result positive nangana haipano जों स्टुडेन्ट्स ते पाब्लिक न कोइनाय निरनि सपोर्ट हामजाक मासे नांगै ते रोय थाके नै चिनि कोइ अमनो ओके चिनि बरम गनां सार इयाव म इमप्लिमेन्ट इन सिनायाव फाइले एग्जाम आमति देन साइडाव गाना ताम नाजि बन्द साथा बनि जे पावर दं सार को इमप्लिमेन्ट खायने बो ट्राइ खायने बाट जों होपफुल अमो दाइथिन हंगाना